तो बुंथ'ला फैनो गोनांगौ जागासिनो दं बे आं बेखौ बुंथ'ला बहुत डेन्जार जागोन बहुत माने बबावबा गिदिङै दङ बेखौ जेम्सआ गोबां मिथिगौ बेफोरखौ उनाव जागोन बेफोर उनाव जाबाय थागोन बेफोरखौ आं जेबो बुंथ'ला जेब्ला अन राउन्डआव मालाबा सौदावलायो अब्लानो बिराद डेन्जार जाबावगोन हा बेफोर खामानिया बेखौ आं जेबो बुंनो सानला बेनि सायाव नाथाय दा आंनि सायावसो बुंदों आरो ना जाहाथे खाबदान जायो गासैबो जाहाथे सोरनिबाखौ गाब्र'आ जाहाथे सोरजोंबा सोरनिबा नोजोराव गोलैनानै गासैबो एक्ट्रेसफोरा गाब्र'आ आं बेखौ सानो नाथाय जेम्सखौ एरख'दों गासैनिबो फंबाय बिनानावमोननियाव मोनसे गिनाय थागोन आं बेखौनो लुबैयो आं बेखौनो नोंसोर जि खालामदों आं बेवहाय एग्रि आंहा बेवहाय जेबो नोंसोरनि सेराव आङो नोंसोरखौ माने आथिं खुलुमथाबनानै बा आंखौ बिदि खालामा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया नाथाय आंनि खामानिया बे नङादि बर' हारियाव थानानै बर' हारिखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बेखौ जेम्सआ होबथानोसो ओंखारबोखादों जेम्सआ साख्रि थानायखायसो हायाखै होननानै बुंखादों आं गोबां भिडिअ'नो बुंगासिनो दङ आरो आंनि खामानिया बेसोदि आं दा फैनो गोनां उन्दै फंबाय बिनानावखौ माबायदि साख्रि सोनांगौ माबायदि साख्रि मोनहोनांगौ आं बेखौसो सानो नाथाय नोंथांमोना दिनै जोबोर मोजां खामानि मावबाय जेम्सखौ नोंथांमोननिफ्राय गोजान खालामदों आं बेनि सायाव जोबोर नोंथांमोननिसिम आंनि न'खरनिफ्राय जानानै आरो आंनिफ्राय जानानै आंनि न'खराबो बेयाव जेबो बुंनो लागा गैया नोंथांमोनखौ गाज्रि मोननो लागा जेबो गैया आरो आंबो गाज्रि मोननो लागा गैया बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आरो आं बेखौनो बुंनो थाङो जोबनायाव आङो बर' कालचाराव 2014 आव फैदोंमोन 2014 आव आङो जोखोम फिल्म बानायबाय दिनै बिथां पंकज लाहारी आदाखौ लानानै पंकज आदा लाहारीखौ आङो आदा आंनि फिल्मा बिदि जानांगौ कमान्ड' स्टाइल जानांगौ फौजी स्टाइल जानांगौ होननानै आङो बुङै आदाखौ लिरहोनानै आङो 2014 आव साक्सेस जादों मोनसे फिल्मावनो दिनै आं फैसा खरस खालामनानै फैसा गारनानै आङो पंकज आदाखौ दिनै बर' हारिनि गेजेराव जौगाहोनो हाबाय बा सिनायथि होनो हाबाय जोखोम फिल्म बानायनायावनो आंखौ रायजोफोरा सिनायबाय पंकज आदाखौ सिनायबाय आरो नेक्स्ट फिल्म आं बानायबावबाय जिनिर संगिनाखौ लानानै पंकज आदाखौ लिरहोबोनानै बेनिफ्राय पंकज आदाखौ आं दिनै जोंनि जायगानि मानसि बिथां पंकज लाहारी आदाखौ आङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जौगाहोनो हाबाय बा रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि जाहोनो हाबाय बेनो आंनि माने मोनसे माबा आरो ना प्राउड फिल खालामो आं जाय मानसिखौ दिनै रावबो सिनायनाय नङामोनबो जानो हागौ नाथाय बे मानसिखौ आं बर' हारियाव सिनायथि होबाय आरो बिथां पबित्र आदाया गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बड' कालचाराव सल' रोजाबो मेथाइ लिरोबो मिउजिक दामो सब जोंनि एरियायाव सिनायो नाथाय बिथांखौबो आङो फिल्म लाइनाव बिथांजों आं मा फिल्म बानायदों बड'लेण्ड फाइटार आं खरस खालामनानै फैसा आरो उदांस्रि बानायदों आङो बिथांखौ लोगो लानानै बिथांजों लोगो जानानै आं मोननै फिल्म बानायनानै बिथांखौबो आङो बिथाङा सल' रोजाबनाय बायदिसिना माबायाव फेमासमोन फिल्म लाइनावबो आं बिथांखौ लाबोनानै बिथांखौ दिनै आं फिल्म लाइनावबो रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि होनो हादों बे आंनि गोसो सिङाव थागोन बिथांमोना पंकज आदा आरो बिथां पबित्र आदामोना आंखौ गाज्रि मोननो हागौ नाथाय आङो बिसोरखौ आंनि गोसोनिफ्राय माने आंनि माबानिफ्राय थाखा फैसा खरस खालामनानैबो आं रायजोनि सिगाङाव हारिनि सिगाङाव दिनै सिनायथि जानो हादों बेनो आंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव आं गावखौनो गोग्गायो नोंसोर बुंलायना आं गावखौनो गोग्गाना लागोन आङो पंकज आदाखौ दिनै बेफोरबायदि सिनायथि जाहोनो हाबाय दिनै पंकज लाहारी होनना बुंबानो पंकज आदानि फिल्मा सोलियो नंगौना नङा जोखोम बानायबाय जिनिर बानायबाय लोरगिदिङा बानायबाय बेनि उनाव दा गिदिर प्रडाक्सनाव बिथाङा मोनलांबाय बिथाङा दिनै धीराज लोरगिदिङा गान्जा फाग्ला बायदिसिना फिल्म दिनै बिथां दा बिसम्बि बानायबावदो बिथां धीराजआ बिथांखौ लाबाय धीराज प्रडाक्सना बिथांखौ लानानै खामानि मावो दा आंनिफ्रायसो स्टार्ट जादोंमोन नालाय बेनिखायनो आंनि गोसो सिङाव बे प्राउड फिला थाबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनो बा मा मोनो बे गोसो सिङाव आंनि गोसो सिङाव प्राउड फिल मोनसे थागोन बिथां पंकज आदाखौ आं फिल्म लाइनाव बोखांदों आरो पबित्र आदाखौबो आं फिल्म लाइनाव मोननै फिल्म बानायनानै गोबां मानसिजों सिनायथि जाहोदों आंनि गोसो सिङाव थागोन आरो ना आंहा आरो जेबो बुंनो गोनां गैला फैनो गोनां भिडिअखौ नोंथांमोना नेबाय थादो आंना न'आव प्रब्लेम जाना दङ मामिया जोबोद डेन्जार सुगार बारा जाजोबदों प्रेसार ल' जाजोबना दङ थाबायनो हाया मेगन नायनो हायाखै ओमफ्राय आंनियाबो लोमजालाय लांबाय दा आंबो लोमजानानैसो दङ गोसोआ मोजां नङा माने लोमजादों आंबो आइजों थाफानानै बेनिफ्राय दा आं नेक्स्ट साननैनि उनाव आं खैला मैलायाव मोनहैगोन आं दाख्लैनो बुंखादोंमोन खैला मैलायाव आंहा डनेसन होनो दङ माबा मोनसे दङ आं होगोन आं खैला मैलायाव डनेसन होनो थाखाय आरो मा खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना बे भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ नुगोन आरो बेखौनो बुंनो सानो आंनि गासैबो बड' कालचारनि आर्टिस्ट गासैबो प्रडिउसार डिरेक्टर जोबनायाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द।